खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं ललिता गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मणिपुर बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव प्रमद बर'। एमसिले जलेन दैमारिनो तामुलपुर जिल्ला UPPL आफादगिरि बिबान होबाय। तेजपुर मुलुगसोलोंसालिनि कनभकेसन प्रग्रामाव हादरगिरिया बाहागो लागोन रैखाथि बिबानखौ केशव महन्तनो होबाय। मरानाव मस्ट वान्टेड गारि सिखाव आरो डाकाति अरुण खुर्मीखौ एनकाउन्टार। भबेश कलिताया अभयपुरीयाव पौरसभा बिसायख'थिनि फोसावदिंदों। सानजा इउक्रेननि लाहनस्क आरो दनाक्सकखौ रासियाया उदांस्रि फोसावबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। मणिपुर बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव BTCनि गाहाय प्रमद बर'। प्रमद बर'आ दिनै मणिपुराव दावबायहैना जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लाहैदों। मणिपुरनि 5 नं थंजु बिधान सभा बियाबनि BJP दोलोनि बिजाथि थंगाम बिश्वजित सिंहनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव BTCनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लाहैदों। मख'नो गोनांदि प्रमद बर'आ बाहागो लाहैनानै मणिपुर बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव आसामनिफ्राय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंहालाबो बाहागो लाहैयो। बबेखानि बे बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव मिरु सरकारनि रायजोआरि मन्त्रि प्रतिभा फौकिम, नागालेण्डनि लेङाइ गिबि मन्त्रि यानथुं फाथन, सा सानजा ओनसोलनि BJP गाहाय नेहाथारि अज जावाल, नागालेण्ड रायजोआरि BJPनि आफादगिरि थेमजेन इमना आलं, 5 नं थंजु बिधान सभा बियाबनि BJP दोलोनि बिजाथि थंगाम बिश्वजित सिंह आरो BJPनि गोबांसा दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बाहागो लाहैयो होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावदों। तामुलपुरा आसाम आरो BTRनि गोदान जिल्ला जाबाय। तामुलपुरावबो दोलोखौ गोख्रों खालामनो आरो सामलायनो थाखाय UPPLआ गोदान जिल्ला आफाद दाबाय। बै गोदान जिल्ला तामुलपुरनि UPPL दोलोनि आफादगिरि बिबानखौ मोननो हादों तामुलपुर MLA जलेन दैमारिया। जिल्ला सदर तामुलपुराव मैया मिरु UPPL दोलोनि मोनसे मेल जानानै थाङो आरो बे मेलनि गेजेरजों UPPL जलेन दैमारिनो तामुलपुर जिल्ला UPPLनि बिबानखौ होनाय जायो। बबेखानि मैया मेलाव गणेश नाथखौ गाहाय नेहाथारि आरो महेन्द्र राभानो आफादगिरि गाहाय नेहाथारि मासि होना तामुलपुर जिल्ला UPPL आफादखौ दानाय जायो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ तामुलपुर जिल्लायाव गोख्रोंसिन खालामनो थाखाय गासैबो बिथिङाव नाजाथाबगोन होननानै जलेन दैमारिया तामुलपुर जिल्ला UPPLनि आफादगिरि मासि आजावनायनि उनाव खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदों। तामुलपुर बिधान सभानि MLA जलेन दैमारिया गावजों तामुलपुर जिल्लानि UPPLनि आफादगिरि बिबान होनायनि थाखाय दोलोनि गाहाय आरो BTRनि गाहाय प्रमद बर', केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म आरो दोलोनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावदों। सानथामनि हाबाफारि लाना आसामाव दावबायफैनो गोनां भारत हादरगिरि रामनाथ क'विंदआ 26 फेब्रुआरि खालि तेजपुर मुलुगसोलोंसालिनि कनभकेसन प्रग्रामाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बेखौ नोजोर होनानै तेजपुर मुलुगसोलोंसालियाव गोख्रों रैखाथिनि लाहार-फाहार खालामनाय जादों आरो रायजो सोरखारा रैखाथिनि बिबानखौ सावस्रि मन्त्रि केशव महन्तनो होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला रैखाथि बिबान मोननाय मन्त्रि केशव महन्तआ दिनै फुङाव तेजपुर मुलुगसोलोंसालियाव थांना खौरां लाहैदों आरो नायबिजिरहैदों। आसामनि चिफ सेक्रेटारि जिसु बरुवा, DGP भास्कर जयति महन्त, तेजपुर मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिन'द कुमार जैन आरो गोबांसा गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा तेजपुर मुलुगसोलोंसालियाव थांना खौरां लाहैयो आरो नायबिजिरो। रिपर्टनि बादिब्ला मन्त्रि केशव महन्तआ दासिम नैथि खेबनि थाखाय तेजपुर मुलुगसोलोंसालियाव दावबायना नायबिजिर हैबाय। बे हाबाफारिजों लोब्बा लाना तेजपुर मुलुगसोलोंसालिनि कलागुरु बिष्णु प्रसाद राभा सावरायनां नब्लाङाव नायबिजिरना सावरायमेलबो लायो। बे मेलाव चिफ सेक्रेटारि DGP आरो मुलुगसोलोंसालिनि VC जों लोगोसे NDGP डक्टर LR बिश्नय, RGP DC, SP, रैखाथि बिफान मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार आरो गोबां सुबुंफ्रा बाहागो लाहैयो। बे खेबाव डिब्रुगड़ जिल्लायाव पुलिसनि एनकाउन्टार। मरान पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय कासमारियाव थांनाय हराव पुलिसआ 28 बोसोर बैसोनि मस्ट वान्टेड बाइक सिखाव डाकाति अरुण खुर्मीखौ एबा बिकास खुर्मी एबा पुतिखौ एनकाउन्टार खालामदों। बे एनकाउन्टाराव अरुण खुर्मीया आथिङाव गुलि नांजाना गोब्राब जखम जायो।
मिथिनो हानाय बायदिब्ला अरुण कुर्मीखौ माखासे समनिफ्रायनो पुलिसा नागिरगासिनो दंखायोमोन। नाथाय पुलिसनि नोजोरनिफ्राय खारखोमानो थांनाय दुथां अरुण कुर्मीया न'आव दंफैयो होननानै स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो मरान पुलिसा थांनाय हराव एनकाउन्टार खालामो। रिपर्ट बायदिब्ला एनकाउन्टाराव अरुण कुर्मीनि आथिङाव थरनै गुलि नाङो आरो बेनि उनाव पुलिसा एरेस्ट खालामो। बबेखानि अरुण कुर्मीजों लोगोसे पुलिसा गंसे रिभल्भार आरो थरनै गोगो गुलिखौ मोनदों। बेनि अनगायैबो उनुना न'आव दोनखुमानाय गंसे .22 पिस्तलखौ पुलिसा बोखांनो हायो होनना पुलिस सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि पुलिस एनकाउन्टार जखम जानाय अरुण कुर्मीखौ बे समाव डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव एडमिट खालामनाय जादों। अरुण कुर्मीया बोखावजायै मरान, खवां, महमद, डिमौ बायदि ओनसोलाव सिखाव दाखाथि खालामोमोन। रिपर्ट बायदिब्ला अरुण कुर्मीनि हेंथायै मरान थानायाव मोन 6, डिमौ थानायाव मोन 3 आरो मरानहाट थानायाव मोनसे केस फाइल दं। आसाम रायजोआरि बिजेपि आफादगिरि भबेश कलिताया दिनै अभायपुरीयाव पौर सभा बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लाहैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला फैगौ 6 मार्चखालि खुंजानो गोनां पौर सभा बिसायख'थिनि थाखाय दिनै अभायपुरी पौरसभानि सिङाव थानाय अभायपुरी पासदुवारनि फौजमी दल गेलेग्रा फोथाराव बिजेपिनि मोनसे सुबुं थुबुरमा आरो फोसावदिं मेल खुंदों आरो बे मेलाव बिजेपि आफादगिरि भबेश कलिताया बाहागो लाफैदों। बे मेलाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरुण कुमार देआबो बाहागो लायो। बबेखानि बिजेपिनि बे फोसावदिं मेलाव बङाइगाव जिल्लानि बिजेपि आफादगिरि हिमानी अधिकारी, अभायपुरी नोगोर मण्डलनि आफादगिरि मुथुल पाठक, जिल्ला लेङाइ आफादगिरि कौस्तभ कुमार दास, रायजोआरि आफादगिरि मावफुं सोद्रोमा मुकेन राय, अभायपुरी पौरसभानि बिजेपि बिजाथिफोर आरो अभायपुरी पौरसभा भटार रायजो राजाफोरा बाहागो लायो। गोबाव समनिफ्रायनो रासिया आरो इउक्रेननि गेजेराव सोलिबोबाय थानाय सिमायारि जेंनाखौ लानानै रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना समबारखालि मोनाबिलि समाव मुंसाइ होनानै सानजा इउक्रेननि लुहान्स्क आरो डनेट्स्क प्रदेशखौ उदांस्रि फोसावबाय। लोगो लोगोनो रासियानि दावहारु फायखिफोरखौ गोजोन रेली होननानै दैथायहरदों। आथिखालाव रासियानि बे थांखिखौ इउक्रेनआ आथिखालाव एसेबो सहायनो हायाखै। बेखायनो रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जागोना रोखा जाबाय होनजायो। ओजोंहाय राष्ट्र आरो सोनाबारि माखासे हादोरफ्रा रासियानि बे थांखिखौ सुखुनाय मोनाखै आरो सोंखारिदों। नाट'आबो मोजां मोनाखै आरो अस्ट्रेलियानि गाहाय मन्थ्रि इमानुएल मेक्र'आबो गोख्रोङै सोंखारिदों। थासारिखौ गाज्रिसिन जाहैनो हागौ होननानै गोबां हादोरानो रासिया आरो इउक्रेननिफ्राय गावबा गावनि हादोराव थांफिनगासिनो दं। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला आथिखालाव भारतनि गोबां नोगोरारिफ्रा फैफिनगासिनो दं। आथिखालाव मस्क'निफ्राय भारतसिम फैनो थाखाय 1 लाखनि बांसिन बेसेननि बिरखं टिकेट बायनो गोनां जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।